गोजोन्थों आंनि बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायनाय थाबाय। आं सानबावो दिनैबो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अनसायनायनि गेजेरजों नायलांगोन। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों प्रमद बर' भार्सेस सानसुमा खुंगुर बसुमतारी। सानसुमा खुंगुरनि माखासे बाथ्राखौ लाबोनानै आं नोंथांमोननि गेजेरावहाय बे भिडिअखौ सावरायलायनो थाखाय मोनसे टपिक लाबोनाय जाबाय। प्रमद बर'आ सासे आसामनि एजेन्टसोमोन आरो जे बिटिआर सुक्तिया जे गासै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय नङा, खालि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननि बेनिफिटनि थाखायल'मोन। बे बाथ्राखौ बुंदों सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा। मानो बुंदों होनोब्ला रायजो राजाफोर जोङो दिनै मिथिनो मोनदों थांनाय जे 2003 आवहाय 2003 आवहाय BLT जों मोनसे एकर्ड जादोंमोन 2003 10 एप्रिलावहाय। बे समावहाय जोङो बेबायदि पावारखौ मोनबोदोंमोन 6 शिड्युल हिसाबै एक सेल्फ रुल्स हिसाबैहाय बड'लेण्ड टेरिटरि काउन्सिलाव बेबायदि पावार दंमोन। 40था डिपार्टमेन्ट 40था डिपार्टमेन्टआव गावनो गोसोबायदि मावनो हानाय, गावनो गोसोबायदि गासैबो सेंसन खालामनो हानाय आरो बेजों लोगोसे एडमिनिस्ट्रेटिभ पावार, बे एडमिनिस्ट्रेटिभ पावाराव बेबायदि दङमोन। रायजो राजाफोर गावनो गोसोबायदि जे पावार बाहायनानै बिटिआरनि गासै खामानिफोरखौ मावनो हानाय। आरो मोनसेया जाहैबाय फाइनान्सियेल पावार। बिटिसिआव जे बिसिबांनाखि रांखावरि दङ बेखौ गावनो गोसोबायदि बाहायनो हानाय। आरो एजिकिउटिभ पावार, गासिबो पावारखौहाय गावनो साननानै जेसेबांनाखि बे 40 जन सायख'जानाय जे बिटिआरनि चिफ, डिपुटि चिफ, EM MCLAफोर लानानै सावरायनायनि गेजेरजोंनो थिरांथाखौ लानो हायोमोन, डिसिसनखौ लानो हायोमोन। पलिटिकेल पावार, बे पावारा दङमोन। नाथाय दिनैहाय बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगोनो जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर बेफोर गासैबो डिस्ट्रय जालांनाय, जोबस्रांलांनाय। बिटिआर सुक्तिखौ खालामनायनि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हायो। टुडे प्रमद बर' वाज एकर्ड BTR with BJP, but you can see, dear friends, how entered in Bodoland BJP party। माब्रैहाय सिगां जे हाग्रामा दैदेननाय समावहाय खुनु नेशनेल पलिटिकेल पार्टिया जे कंग्रेसजोंहाय जे एग्रिमेन्ट जादोंमोन आरो जे नेशनेल पलिटिकेल पार्टिखौ रावखौबो पावार गोनां बेबायदि खालामाखैमोन हाग्रामा महिलारिया। नाथाय दिनैहाय जोङो सानसे साननैनि सिगांबो जोङो मिथिदों BJPया जोंनि बे सान्तिपुर जे रन्जित बसुमतारीनि जे समस्तियावनो दा आरो अफिस गायसनफैबावबाय। जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे खैसार, जायनि फलावहाय दिनैहाय सानसुमा खुंगुर बसुमतारीया प्रमद बर' is a agent of Assam government. His BTR agreement or accord is not for Bodo peoples, only for Promod Boro benefit। बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों रायजो राजाफोर। प्रमद बर'आ जोंनि आसामनि थाखाय, जोंनि आसामाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय नाङाखैमोन। बियो गावनि प्रक्सि मुभमेन्ट, गावनि बेनिफिटनि थाखाय माखासे सेक्रेट डिल्स खालामनायनि गेजेरजों बे बिटिआर सुक्तिखौ लाबोदों होननानै दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारीया बुंदों। आरो बिथांनि बुंनाय आरो नोंथांमोननि गेजेराव आं जे भिडिअ लाबोबाय बे थार नंगौना नङा, नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर, अब्ला जोङो बुजिगोन। आरो फैबाय थानाय समावहाय लास्ट जुलाइआवहाय मोनसे जोङो सानलायनाय बड' नेशनेल कनफारेन्स लुनो थाखाय दैदेननायनि थाखाय गासै लिडारफ्रा बेवहाय सोर सोर बाहागो लागोन जों बेवहाय नुनो मोनगोन। रायजो राजाफोर सोरनि मोदोमावहाय सोरनि थैजों लोगोसे बर' हारिनि थै दङ जोङो बेखौ मिथिनो मोनगोन। रायजो राजाफोर दिनैहाय गफुर आरो सनितपुराव थानाय बर'फ्रा ओरैबायदि सिन्था खालामनो गोनां जाबाय। सनितपुराव थानाय माखासे गफुर एरियायाव थानाय मानसिफ्रा गावसोरखौ BKW आव सोगोन ना बिटिआर सुक्तियाव सोगोन। दिनै बिटिआरआवथ' गोबां गोजानखा, बेखौ नुनानै बिथांमोनहा BKW आवबो सोगोन ना सोआ बे सिन्था धारणाजों दङ गफुर एरियायाव थानाय, बे बिश्वनाथ जिल्लायाव थानाय, सनितपुर जिल्लायाव थानाय माखासे जोंनि बर' रायजो राजाफोर।
जोङो दिनैहाय मोननो हादों गासै 40टा डिपार्टमेन्ट जे बिटिसि सुक्तियावहाय हाग्रामा दैदेननाय सरकाराव दङमोन गासै 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय आरो जे गासै 10टा जे दिनैहाय बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट मोनसे डिपार्टमेन्ट गायसननायनि गेजेरजों दिनै केबिनेट मिनिस्टार जानानै दङ बे जाहैबाय इउजि ब्रह्म बिथाङा दिनै केबिनेट वेलफेयार जानानै दङ बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव बे उननि बेलायावहाय गुबुन हारियाबो बा जोंनि बर' हारिनि अनगायै गुबुन हारिया दिनैहाय जुदि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआव जुदि दंफैयोब्ला दिनै बर' दङ हिसाबै दिनैहाय इउजि ब्रह्मआ दिनै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि सासे मिनिस्टार जानानै दङ बेजों लोगोसे गासै 10टा डिपार्टमेन्टआबो थांफादों रायजो राजाफोर नायदो गासै 26टा डिपार्टमेन्टआ आसाम रायजोआव 40टानि गेजेराव थांफिनबाय अब्ला मा रोङाब्ला बिटिआरखौ जुदि सालायनो हायामोनब्ला मानो दिनैहाय प्रमद बर' बिथाङा सिफ जाखो जोङो बेखौसो मिथिनो मोनो जायनि फलावहाय दिनै माबा मोनसे सेक्रेट डिल खालामनानै बिटिआर सुक्तिखौ लाबोदोंमोन बेयो मोनसे प्रक्सि मुभमेन्टसोमोन बेयो प्रमद बर'नि हारसिङै डिल खालामखोमानायसोमोन होननानै दिनैहाय सानसुमा खुंगुर बसुमतारीया बुंनो गोनां जादों रायजो राजाफोर जायनि फलाव आङो दिनैहाय बिथांनि बुंनाय बाथ्राखौनो लानानै थाम्बनेलाव होनाय जादों प्रमद बर'आ सासे आसाम गभर्नमेन्टनि एजेन्टसोमोन बियो बर'नि नङामोन होननानै जे थाम्बनेलाव लाबोनाया रायजो राजाफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोना कमेन्ट खालामहर अलरेडि खेबथाम जेनेरेल इलेक्शनबो खुंनाय जाखांलांबायमोन हाग्रामा महिलानि लिडारशिपआव बिटिसि गभर्नमेन्टखौ 17 बोसोर सालायलांनाय जाखांबायमोन गोबां बिथिङाव जौगानायनि खामानिफ्रा जादोंमोनानो जेरैहाय आलादा बड'लेण्ड इउनिभार्सिटि गायसंनो हानाय सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि CIT लाबोनो हानाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज लाबोनो हानाय क'क्राझार कलेजा गभर्नमेन्ट कलेज जानाय गोबां जायगायाव दालां कालभार्ट स्कुल कलेजनि बिल्डिं हस्पिटाल लुनाय गोबां इनफ्रास्ट्राक्चारनि खामानिबो जादोंमोन आरोखि नाथाय फैयै फैयै दुखुनांथाव रोखोमै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव प्रमद बर'नि लिडारशिपआव गोदान जे बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारनाय जादोंमोन बे सोमावसारनायाव आंबो थैस' थांस'यै 2014 निफ्राय 2018 नि 12 जुनसिम आं बाहागो लादोंमोन आङो सानदोंमोन जे गोदान फेसनि जे बड'लेण्ड मुभमेन्ट प्रमद बर'नि लिडारशिपआव जागायबाय बे मुभमेन्टखौ जुदि पिकआप खालामहोनो हायोब्ला पिकआप लाहोनो हायोब्ला आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जुदि फ्रेश पलिटिकेल डायलग एन्टायर बड'लेण्ड स्टेटहुड डिमान्डनि सायाव जाहोनो हायोब्ला अब्ला आलादा बड'लेण्ड हादरनि सिम मोनहैनोबो हागौ बा आलादा बड'लेण्ड हादरखौ मोनथावाब्लाबो बिटिसिनिख्रुइ साबसिन एरेन्जमेन्ट मोननोलै खोमा बे मिजिंखौ लानानै आं बे सोमावसारनायाव बाहागो लाफादोंमोन फारसेथिं हाग्रामा महिलारिया बुंनाङा रोखोम फंसे खोथा बुंलाबायदोंमोन बे बुंदोंमोन मा बड'लेण्डखौ बर'फ्रा मोनथ'नाय नङा मानो होनब्ला बड'लेण्डखौ सालायनो थाखाय IAS अफिसार गैया IPS अफिसार गैया इनफ्रास्ट्राक्चार गैया आरो माबा माबि गैया होननानै बिथाङा बुंनाङि खोथाखौ बुंलाबायनायाव आं बिराद दुखु मोनदों आं रागा जोंनानै बिदिब्ला बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ आङो पिकआप लाहोनो थाखाय आं बाव बाहागो लानो गाहाम होननानै आंनि कनसेन्सआ थिननायखाय आं बाव बाहागो लादोंमोन नाथाय फैयै फैयै मा जाफैबाय प्रमद बर' जे इसेबां थगायसुला मानसि बिनि मुभमेन्टआ जे प्रक्सि मुभमेन्टसोमोन आलादा बड'लेण्ड हादोरखौ हास्थायनानै गोसो गोरबोजों हास्थायनानै खालामनाय असे जे मुभमेन्ट नङामोन बे आल्टिमेटलि थाङै थै उनाव फोरमान जाफैयो नुजाथिफैबाय बोरै नुजाथिफैखो नोंनाव आंनाव बर' ससाइटिनि कुनु बर' आफादनि लिडारफोरजों रायलाया हसिया बड' सिभिल ससाइटिखौ बिश्वासाव लाखिया हसिया गोरों मानसिखौ फात्ता होआजासेनो सिरि सिरि बे गभर्नमेन्टनि प्लेन्टेड एजेन्ट जानानैसो 2020 नि 27 जानुवारियाव NDP नि सासे लिडार बिथां गबिन्द बसुमतारीखौ लाफानानै जे सेक्रेट मोनसे डिल खालामखोमानानै जे गोदान थामथि एकर्ड खालामबाय जाय एकर्डनि गेजेरजों आनवान्टेड नाङागारा मिसनमार माबा बिटिआर मुंनि एरेन्जमेन्टखौ आजावनानै जे गोरोबथा खालामनानै लाबोबाय बे बर' जातिनि खाफालखौ जानाय जाहैबाय
मोनखानाय BTC आरो BTD खौ फोजोबस्रांनायनि कनस्पिरेसियाव फानदौलिङाव बे खोख्लैबाय आरोखि दिनै बे गोदान बड' एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि नामाव आसाम गभर्नमेन्टआ गोदान मोनसेनि उनाव मोनसे गभर्नरनि दाराय नटिफिकेशन अर्डार होबाय थाहोबाय बिनि जाहोनाव मा जाबाय BTD नामालायनो दा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जासिगोन बे कनस्टिटिउसन बेरेखा बियो भारत संबिधाननि 6 शेड्यूलनि आर्टिकल 244 सब क्लज 2 नि पेराग्राफ 1 आ बुङो जे 20 पेराग्राफनि आन्दाराव जे ट्राइबेल एरियानि लिस्ट दङ बे लिस्टखौ मा बुङो जे ट्राइबेल एरिया shall be known as autonomous districts autonomous region autonomous territory होननाय जाया जेब्लासिमहालागै Indian Constitution आर्टिकल 244 सब क्लज 2 नि पेराग्राफ 1 खौ सोराङा बे BTD खौ BTR खालामनो हाया बे बर'फोरखौ बुरबक बर'फोरखौ आदुवा जामा बानायनायसो जादों बिनि उनाव 2020 नि 28 फेब्रुवारि माबायाव सेप्टेम्बराव गुबुन मोनसे नटिफिकेशन होनानै बड'लेण्डनि बाउन्डारिखौ दानख्ल'फिननो थाखाय बाउन्डारि मोनसे कमिसन फोजोबबाय बे कमिसननि गेजेरजों BTD नि खोलाहा थानाय नन ट्राइबेल पपुलेशन बांसिन गोनां गामिखौ जुदि दानजोबोब्ला 1000 खान 1500 गामि जुदि दानजायोब्ला 3079 भिलेजनिफ्राय अब्ला मा BTD थाबावगोन मा 6 शेड्यूल थाबावगोन बालाय बेजों लोगोसे मा जाबावगासिनो दं अलरेडि 2020 नि सेप्टेम्बरनि 10 तारिखआव सम्भव 2021 नि 10 जुनाव मोनसे नटिफिकेशन थ्रुयै 16टा डिपार्टमेन्टखौ DC फोरनो हगारना होबाय 6 शेड्यूलाव DC फ्रा खुनु पावर एन्ड फांक्शन गैया जिहेतु जोङो इलेक्टेड मोनसे गभर्नमेन्ट दङ BTC एडमिनिस्ट्रेटिभ गभर्नमेन्ट आरो बे सेल्फ रुल बि दा DC फोरनो 16टा डिपार्टमेन्टनि पावारखौ होजोबबाय आरो DC फ्रासो गाव गावनि जिल्लानि सिङाव गाव गावनि रेसपेक्टिभ इयाराव गाव गावनि रेसपेक्टिभ जुरिडिक्सनाव एनुअल एक्शन प्लेन प्रिपेयार खालामनो जाहैदों अब्ला इलेक्टेड BTC गभर्नमेन्टआ मानि सायाव एक्शन प्लेन प्रिपेयार खालामगोन फैयै आरो मा खालामफैबावबाय बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि DC फोरखौ आरोबाव सेक्रेटारि रेंकआव प्रमोशन होबावबाय थाङै थुङै जे 40टा डिपार्टमेन्टखौ जे ट्रेन्सफार खालामबाय बे डिपार्टमेन्टफोरखौ सालायनो नर्मेल BTC नि माखासे सेक्रेटारि दंमोन लाइन डिपार्टमेन्ट सेक्रेटारि बिसोर मा खामानि थाबावगोन बायदिब्ला फैयै आरोबाव मा खालामबावबाय जे BTC खौ कन्ट्रल खालामनो दिसपुराव दोननानै हेडक्वार्टार दोननानै बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट दाबावबाय आरो खुलिबावबाय आरो बे बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट गासै 10टा पावार होबावबाय मेन्डेट होबावबाय दिनै थाङै थुङै BTC खौ सालायसिगोन बे दिसपुराव थानाय आसाम गभर्नमेन्टनि एनादार गोदान डिपार्टमेन्ट बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट सालायसिगोन अम्बुड्समेन जानोसै बियो माने BTC खौ अभार पावार अभार रुल ना फाट्टा खालामसै सासे केबिनेट मन्थ्रि थागोन दिनै उरखाव गोरान ब्रह्मआ बे डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जानो हागौ आरोखि गाबोनथ' गुबुन हारसा मानसि जागोन गुबुन जाति मानसि जागोन चिफ मिनिस्टार जेरै थिनै बिदिखौसो मावनांगोन बियो दा थाङै थुङै जों नुबाय बाउन्डारिखौबो सेस खालामसै BTC निखौ पावार एन्ड फांसनाबो सेस अट'नमियाबो सेस अब्ला मा जाहैबावगोन बर' जातिनि अबस्थाया दा बेनिखायनो जोङो थाङै थुङै उफाय गैथारिनि गोबां जिल्लायाव जों गिदिंखांबाय नै दाखालिसो उदालगुरियाव थांना फैबाय जों गसाइगाव थांबाय आमथेखौ गिदिंहैबाय बिजनियाव थांबाय बाक्सायाव थांजोबबाय सनितपुर जिल्लानि मानसिफोरजों जगाजग खालामगासिनो दं बिश्वनाथ जिल्लानि बर'जों जगाजग खालामगासिनो दं बिथांमोना बुंदों जे बे रोखोम अबस्थायाव जोंहा आरो गुबुन राहा गैला राहाया मोनसेल'सै थैथां आलादा बड'लेण्ड हादरखौ सोरजिफिननो थाखाय फ्रेश पलिटिकेल मुभमेन्ट जुरिफिननांसिगौ आरो बे मुभमेन्टआनो सोमावसारनायानो लास्ट एन्ड फाइनाल वार जानांगौ होनना बुङो आरो बेखौ जुरिनो जोङो जागायजेनबायानोसै दाखालि भारतनि राष्ट्रपति फैदों मे दाननि 4 तारिखआव तामुलपुराव जानाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बिनि सिगां सानसे सिगां आङो दिल्लीसिम राष्ट्रपतिनिसिम 3 मे 4 मे 5 मे 6 मे तारिखसिम इमेलनि थ्रुयै DC नि थ्रुयै
स्पीड पोस्टनि थ्रुयै मेमोरेन्डाम हरनानै बिथांखौ खावलायनाय जादों जे बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सल्युसना दाबोनो जायाखै बेनिखायनो अनारेबल प्रेसिडेन्ट नोंथाङा भारतनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारखौ कनभिन्स खालामनानै पारसुएट खालामनानै गोख्रैनो बड'लेण्ड स्टेटहुड डिमान्डनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग्स आरो नेगोसिएशननि प्रसेसखौ स्टार्ट खालामफिननांगौ होननानै बिथांखौ आङो खावलायदों बिथाङा आंनि मेमोरेन्डामखौ मोननाय लोगो लोगो गोसो होनानै फरायदोंगोन गावनि सासे OSD RK शर्माखौ दायित्व होनानै आंनि मेमोरेन्डामखौ गासिबो हम सेक्रेटारिनो हरजोबहोबाय आरोखि दा जों आसा खालामदों जों जुदि मुभमेन्टखौ जुदि जागायफिननो हायोब्ला बड'लेण्ड इस्युनि सायाव सम्भब गभर्नमेन्टआ फ्रेश पलिटिकेल डायलगखौ स्टार्ट खालामनो गोनां जागोन आरोखि दा बिनि थाखायनो जोङो आथिखालनि जुलाइ दाननि लास्ट सप्तायाव बर'फोरनि आफादफोरनि लिडारफोरखौ लेंहरनानै मोनसे जोङो बर' नेशनेल कनभेनसन खुंनो नागिरदों बेयावनो सावरायनानै फाइनाल मोनसे डिसिजनाव फैगोन बिनि उनाव जुलाइनि थांनाय 18 थारिखनिफ्राय जागायनानै 13 आगष्टसिम इन्डियान पार्लामेन्टनि दैज्लांनि सामार सेसना जागायबाय बे सामार सेसननि गेजेराव आगष्टनि फार्स्ट उइकनि गेजेराव दिल्लीयाव थांनानै जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेसन होनानै प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो जों मेमोरेन्डाम हैनायनि राहा लामाखौ जों लागासिनो दं आरोखि आरो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दुनियानि बर' फिसाफोरखौ आं खावलायनो लुबैदों जिहेतु आलादा बड'लेण्ड हादोरखौ मोनाब्ला बर' हारिया बे बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै मोनसे मास्टार रेस हिसाबै थांनानै थानांगौ मोनसे गोब्राब जाखाबाय बिटिसिखौ फोजोबस्रांनायनि लामाखौ लाखाबाय गभर्नमेन्टआ बेखायनो जोंनि आखायाव अल्टारनेटिभ जेबो राहा लामा गैला बेखायनो थैबा थांजोब बड'लेण्ड आलादा हादोर सोरजिनो थाखाय डेम'क्रेटिक मास मुभमेन्टखौ जुरिफिननांसिगौ बे डेम'क्रेटिक मास मुभमेन्टआ बाहागो लानांगौ आरो बेवहाय जोङो जोंनि फिसा फिसौ जायफोर फरायसाफोर बिसोरखौ जों बाहागो लाहोनाय नङा गोलाव 30 बोसोर समाव एबसुनि बेनाराव बड'लेण्ड मुभमेन्टखौ सोमावसारनायनि जाहोनाव जोंहा गोबां सोलोंथाइ बिथिङाव खहा जादों रांखान्थि बिथिङाव खहा जादों बेखायनो बे खहाखौ जों दुनाय जों रिपिट खालामनो गोसो गैया बेखायनो जोंनि फरायसाफ्रा लेखा फरायनांगौ जायफोर बैसोगोराफोर इन्टेलेक्चुवेल क्लासनि मानसि बिसोरनो बांसिन बे फैगौ बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायाव बाहागो लानांगोन आरो बे मुभमेन्टआ ओरैबायदि जागोन फिजिकेल मुभमेन्टखौ अलरेडि जों फोजोबखांबाय रेल गारि होबथानांगौ रेल लाइन जथायनांगौ बेखौ जों फोजोबखांबाय नेशनेल हाइवे ब्लकेट खालामनांगौ बेखौ जों फोजोबखांबाय हाजार हाजार मानसि थैनांगौ सुप्रिम लाइफ सेक्रिफाइस बेखौ अलरेडि फोजोबखांबाय दानिया जागोन इन्टेलेक्चुवेल डिबेट इन्टेलेक्चुवेल वार इन्टेलेक्चुवेल मुभमेन्ट जागोन मा जाहोनाव जोंहा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनथारनांगौ मा जाहोनाव गभर्नमेन्टआ जोंनो होआ होनदों बिनि सायाव डिबेट नांगोन नेशनेल लेभेलाव जों मोबिलाइज खालामगोन अपिनियन मोबिलाइजेशन इंटरनेशनल लेवल जों ओपिनियन जों मोबिलाइज खालामगोन बिल्डआप खालामगोन गोदो जों जेरैहाय नेशनल लेवलनिफ्राय गोबां जाति गोष्ठी पार्टीनि लिडारफोरनिफ्राय मदद हेफाजाब मोनदोंमोन डेफिनेटलि बे खेबावबो जों मोनगोन होननानै जों जथेस्थ आशाबादि आरो जों सानबावदों दा बावैनो गुवाहाटीयाव एसामिस जेसेबां इन्टेलेक्चुवेल मेलेमजिबिफोर सोरबा सांबादिक सोरबा जार्नालिस्ट सोरबा बबेबा खौरां बिलाइनि एडिटर चिफ एडिटर सोरबा इन्टेलेक्चुवेल प्रफेसर सोरबा राइटार पलिटिशियन सोरबा थिंकर फिलसफार ससियेल एक्टिभिस्ट बेबायदि मानसिखौ लेंथुमनानै जों सावरायलायगोन आरो बिथांमोनाव जों सोंलु दोनगोन नोंथांमोना बर'फोरखौ आसामाव थाबाय थानो लुबैयो थाजाबनो लुबैयो नाथाय आथिखालनि अबस्थायाव बर'आ आसामाव खुनु रोखोमै थानो हाला एलाइनेसना कमप्लिटेड जाबाय सेपारेशन इज ए मास्ट जोंखौ अनारेबलि बिदाय होदो बर'फोरखौ गावसिनि आलादा हादोराव आलो गोजोनै संसार जाहैथोंसै होननानै नांलाय खमलाय खालामनो बर'फ्रा जोंहा गोसो गैया नोंथांमोना नोंथांनि आसामाव थादो जोंखौ जोंनि आलादा बड'लेण्ड रायजोआव थांना थानो सुजुग होदो जों बिथांमोनाव बे कुइसनखौ दोनगोन आरोखि दिनैनि तारिखाव कुनु आसामिस इन्टेलेक्चुवेला जोंखौ आसामाव थानो थिननो हानायनि बिसिनाव कुनु आजाव जाथावथाव कुनु जुक्ति कुनु लजिक कुनु आर्गुमेन्ट गैला आरोखि जों सोंगोन दिनै बर'फ्रा 17 बोसोरनि सिगाङाव जे बिटिसि मोनदोंमोन बेखौ लानानै आलो गोजोनै संसार जानो जागायबायमोन
जौगानाय बिथिङावबो गोबां बिथिङाव एसे आवगायबायमोन दिनै बे बिटिसिखौ दिनै सेस खालामनो नागिरदों सोरनि गभर्नमेन्टआ बड'लेण्डनि न'आव दिनै जे अर सुदों सोर बिलाय you identify the concerned person in power concerned party in power बबे पार्टीनि गभर्नमेन्टआ दिनै बड'लेण्डनि न'आव अर सुदों बे बड'लेण्डनि न'खौ जेराव सावबाय बे अर गुमब्लाव गुमब्लाव जोंनाय बड'लेण्डआव बर'फ्रा बोरै थानो हानांगौ जायगायावलाय सोर लुखुमारगोन बे बड'लेण्डनि न'आव अर नांनायखौ जोंनोथ' लुखुमारनांगोन ना बेखायनो under no circumstances Bodos cannot coexist within the present state of Assam. Separation is a must. Alienation of the Bodos has already been completed. नागाफ्रा जेरै आसामाव थानो हायाखै मिजोफ्रा जायफोर जानो थाखाय थानो हायाखै अरुणाचलि बिदा फंबाय जेरै थानो हायाखै गार' खासि जयन्तिफ्रा जेरै थानो हायाखै so is the case with the Bodos also. दिनै असमियाफ्रा गावसिनि भुलखौ दाबोनो कारेक्सन खालामनो हायाखै मोजां गुड लेसन दिनै बिसोर सोलोङाखै दिनै जों सोंनो हायो you tell us why your Naga pretend why your Mizo pretend why your Arunachal pretend why the Garos Khasis and Jointias that left Assam in 1960s and 70s আপোনালোকৰ যে বৈষম্যমূলক নীতি ব্যৱহাৰ বৈমাত্ৰীয় যে ব্যৱহাৰ অসমৰ খিলঞ্জীয়া ট্ৰাইবেল লোকসকলৰ প্ৰতি বড়োসকলৰ প্ৰতি সেই আপোনালোকৰ বৈষম্যমূলক চৰিত্ৰ ব্যৱহাৰৰ কাৰণে আজি নাগাসকল আমাৰ লগত নাই মিজো ভাইসকল আমাৰ লগত নাই অৰুণাচলীসকল আমাৰ লগত নাই গাৰো কাছিয়া জয়ন্তীসকল আমাৰ লগত নাই আমাৰো সেই একে দুৰ্দশা जोंनि सात जालाबो बेनो बेखायनो आसाम हादरनिफ्राय थाबैनो बाय बाय असमिया भाइफोर टाटा होननानै गुबुन जानानै थांनांगौनि गिदिर खामानि मावनांगौनि बिबाना दिनै सफैबाय आरोखि it is the need of the hour it is the clarion call of the hour and situation उफाय गैया दा बेखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि दिपेनबरखौ आं खावलायदों आं हांख्रायदों बुंबानो जाथारो मा खालामनो जोंबो रोंजोबाखसै प्रमद मोनाबो रोङाखसै जोंनोबो खिन्थाजोबाखसै गभर्नमेन्टआ जोंखौ थगायबाय जों फोथायदोंमोन गभर्नमेन्टआ जोंखौ थगायनाय नङा नाथाय जों दिनै मिथिजोबबाय बेखायनो प्रमद बर'खौ जालदाब जिगदाव सिलिभेब बेहा माने पलिटिक्स गेलेबाय मा गेलेथों बे पलिटिक्स प्रमद बर'नि इउपिएल गारनानै फैबानो जायोना दाय दस गोरोन्थिखौ सिमान लाबानो जायोना बहायलाय मा दाय दं हा माखौ लाजों जाखोबालाय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय साग्रिद जाबोफिन जों थैथां जयैनो इउनाइटेडलि बड'लेण्ड मुभमेन्टखौ आरो फसंफिननि मानो बड'लेण्ड मोना दिनै उदांस्रिनि उनावसो बांसिन अनजिमानि गोदान गोदान रायजोखौ भारत गभर्नमेन्ट सोरजिदों गुजरात नामनि आलादा रायजो गैयामोन गोदो गोदाय महाराष्ट्र नामनि रायजो गैयामोन नागालेण्ड नामनि रायजो गैयामोन मिज'राम नामनि रायजो गैयामोन अरुणाचल गैयामोन मेघालय गैयामोन झारखंड गैयामोन छत्तीसगढ़ गैयामोन उत्तराखंड गैयामोन तेलेंगाना गैयामोन दिनै माबोरै जालांखो बेखायनो दिनै मोदीनि गभर्नमेन्ट थानो हागौ मोदीनि गभर्नमेन्टआ सेपारेट स्टेट दानो गोसो गैयाबो जानो हागौ बे मोदीया मालाय बेसे गोबाव प्राइम मिनिस्टार थागोन बिदि बिनि पार्मानेन्ट सियार नङा बियो भारतनि राष्ट्र आफादा रावनिबो जायगायाव पार्मानेन्ट नङा आरो जोंनि इन्डियान कन्स्टिटिउसनखौ जों जा मिथिगौ इट इज भेरि माच फ्लेक्सिबल इट इज नट रिजिड एट अल गोरलैयै बेखौ सोदांनो हायो गोसो जाबानो सोदांनो हायो एमेन्डमेन्ट खालामनो हायो आरोखि बिनि थाखायनो इन्डियाआव आफ्टार इन्डिपेन्डेन्स गोबांसिन अनजिमानि गोदान रायजोखौ दानो हादों जोंनाव मोनसे डिबेट जुक्ति दङ लजिक दं आर्गुमेन्ट दं इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकायाव टटेल पपुलेसन 32 क्र'र 32 कौटि जनसंख्यानि थाखाय जुदि 50टा रायजो थानो हायोब्ला जेराव इन्डियाआव 132 कौटि पपुलेसन दं बेयावथ' खमावब्लाबो 100थासो रायजो नांगौ दा जानो हायो इउनाइटेड स्टेट्स अफ इन्डिया नामखौ दोननांगौबा मा लस दं आरो डेफिनेटलि बे लामाथिं इन्डियाआ आगान सुरलांगासिनो दं दिनै नरेन्द्र मोदीमोननि बिजेपि गभर्नमेन्टआ बिराद खत्तरपन्थी जानो हागौ गोदान गोदान फिसा फिसा स्टेट दाब्ला
Indian unity थान बानजागोन होनलाबायनो हागौ बिसोर गावसिनि जुक्तिजों खिन्थु बे मिसा जुक्ति बियो स्मॉल is beautiful फिसाया सुंदरसिन समायनासिन Indian Constitution founding father Dr. B.R. Ambedkar बिथाङा बे इन्डियायाव फिसा फिसा सिमुलार स्टेट दानायनि कनसेप्टखौ मदद होलांदों आरोखि बे हिसाबै सेपारेट स्टेटखौ जों डेफिनेटलि वान्डारसनजों जों मोनहैखागोन आरो सिक्स सेडुलनि सोमोन्दै आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैदों सिक्स सेडुला ओरैबायदि जिनिसखा आरो बे सिक्स सेडुलनि सोमोन्दै गोदो गोदाय 1968 निफ्राय 1970 सिमाव इन्डियानि सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस जानाय आरो बिनिफ्राय 1979 निफ्राय जागायनानै 1984 सिम इन्डियानि 6 नम्बर भाइस प्रेसिडेन्ट जानाय जास्टिस मोहम्मद हिदायतुल्लाह बुंदों फंसे बिराद गोनां खोथा The sixth schedule is the mini constitution within the constitution of India and the indigenous tribes residing in the sixth schedule areas are a nation within the Indian Union. Sixth schedule provision भारत संबिजितनि सिंनिनो मोनसे मिनि कन्स्टिट्यूशन फिसा संबिजित होनदों आरो बे सिक्स schedule नि आन्दाराव थानाय ट्राइबेल हारिफ्रा आमेरिकायाव जेरै नेटिभ इन्डियानफोरखौ नेशन बुङो मोनफा मोनफा नेशन आलादा जाति होनदों बे आं बानायना बुंनाय नङा बियो बै समनि सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस आरो 6 नम्बरनि इन्डियानि भाइस प्रेसिडेन्ट जास्टिस मोहम्मद हिदायतुल्लाहया बुंलांनाय बे राव आरोखि अब्ला बेखौ गोसो जाब्लानो सोरबा सासे गभर्नरा सोरबा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सोलाय सोल' खालामलाबायनानै जोंनि बिटिसिखौ बोरै दाननो हायो बोरै फोजोबनो हायो बियो गासिबो इललिगेल आनकनस्टिटिउशनेल बिनि थाखायनो बिटिसि आरो बिटिडिखौ जेरै दं ओरैहाय बिनि स्टेटासखौ मेइनटेइन खालामनो थाखाय जों गुवाहाटी हाइकर्टआव इन द मिन टाइम मोनसे पिएल केस अलरेडि होनाय जाबाय बे केसा एक्सेप्टेड जाबाय राउन्ड मोनथामसोनि हियारिं जाबाय जुलाइ दाननि फैगौ 22 तारिखआव आरो नेक्स्ट हियारिं जाबावगोन जों जथेस्थ आशाबादि बे केसाव जों देरहागोन आरो अगयथा जुदि गुवाहाटी हाइकर्टआ जोंखौ जुदि फेजेनोब्ला माबाफोर पलिटिक्स गेलेनानै सुप्रिम कर्टआव थांफिननायनि सुप्रिम कर्टआ जोंनो मोनसे अर्डार होखादों हाइकर्टआव नोंथांमोना थांग्रो होननानै जोंखौ एडभाइस होदों हाइकर्टआ जुदि मोजां जास्टिस होआब्ला नोंथांमोना सुप्रिम कर्टआव फैफिननो हानायनि गासिबो मोनफ्रोमबो लिबार्टि दं होननानै जोंनो मोनसे अर्डार होदों बे हिसाबै जों जथेस्थ आशाबादि अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआनो जोंनो जास्टिस होगोन आरोखि दा जोंनि जुजिनाया मोननै लामाजों जों आगान सुरदों मोनसेया जाबाय जुडिसियारिनि थ्रुयै जोंनो होखानाय जोंहा मोनखानाय जितु जास्टिस जे अट'नमि सिक्स सेडुलनि प्रभिजननि आन्दाराव जे बिटिडि आरो बिटिसि मोनखानाय बेखौ जों रैखा खालामनो नागिरदों आरो बेजों लोगोसे आलादा हादोरनि थाखायबो डेम'क्रेटिक मुभमेन्टनि खालामनो थाखाय जों दा लाहार फाहार खालामगासिनो दं जेसेबांखि सम नाङा मानो आंनि बैसोआ दा 60 दाजाबजोब्बाय 60 प्लास आं जिखिनि बोसोर 10 15 20 बोसोर जोरबावगोन जों गोथां समावनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ दाहोनो थाखाय दालांनो थाखाय आं जानजि खालामफिनदों आरो आंल' नङा आंजों लोगोसे जोंनि माखासे गोजाम लोगोफोर दङ बिथांमोनाबो जथेस्थ बेवहाय आगभाग लागोन आरोखि नै दाखालिसो उदालगुरियाव थांनाय समाव जोंनि एबसुनि गोदोनि आफादगिरि कनरेड बसुमतारी बिथांखौ आं लोगो हमबोदों बिथाङा जुदि इउपिएल पार्टियाव दा दंथ'योब्लाबो बिथांखौ प्रमद बर'मोना न'आव थाङै थाङै आथिखालनि गोदान एकर्डनि सोमोन्दै नङै बुङै बाथ्राखौ बुङै बुङै बिथांखौ मिसलिड खालामनो कनभिन्स खालामदोंमोन नाथाय दिनै बिथाङा दाख्लै रग' बुंबाय जे आं दा बुजिजोब्बाय गोबां गोरोन्थि जालांबाय होनदों गावनि गोरोन्थि जालांनायखौ बिथाङा दाख्लै सिमान लादों गोबां ससियेल मिडियायावबो फोसावबाय आरोखि बिथाङा आफस'स खालामदों आं मोजां मोनदों आरोखि बिथांनि दुखुनि समाव आं सौहैदों बिथांखौ आङो सिम्पेथि देखायनो मोननानै आं मोजां मोनदों बिथाङाबो गावनि साननाय हनायाव जि एसे एनै गोरोन्थि जालांदों बिथाङा स्पष्ट बुंदों दा बे हिसाबै डेफिनेटलि जोंनि जे मिशन जोंनि भिजन जोंनि जे प्लेनिं बाव जों जे देरहासार जागोन
बेयाव जथेस्थ' जोङो बिश्वास जायो. We are very much confident that we'll definitely win the battle.